नोंथांमोना नैबे भिडिअखौ एसे खोनासंनानै लाग्रोदो। 17 বছৰত শান্তি আনিব পৰা নাই, 5 বছৰত শান্তি আহিল। 50 বছৰত অশান্তি আছিলে, এই 5 বছৰত শান্তি আহিল। ইয়াতকে আৰু মূলধন মোক একো নালাগে। ট্ৰাইবেল বেলেন্স ব্লক এটা বিষয় আৰু 6 শিডিউল এটা বিষয়, দুটা একেলগে চলিব নোৱাৰে। হয় 6 শিডিউল হ'ব, নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক হ'ব। আমাৰ দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াই কোৱা কাৰণে এনসাৰ দিব লাগে বুলি মই এইটো ক'ব বিচৰা নাই। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, मानगोनां प्रमद बर' बिथाङा थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय बे 5 बोसोराव सान्थि फैबाय, परिबर्तन जाबाय होननानै बुंबाय थायो आरो बुंबाय थानायखौ जोङो माने नुनो मोनगासिनो दङ। आरो दिनैयो बै 50 बोसोर सिगांनि अशान्ति परिबेशनि मोनसे थासारिनि बाथ्राखौ रायखांनानै पलिटिकेलि इस्यु खालामनानै डायलग मारिनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। बै 50 बोसोर सिगाङावहाय जोंनि बर' हारिनि जा मोनसे थासारिया मानि थाखाय अशान्तियाव थानो गोनां जानानै फैदोंमोन, बेनि माखासे गुबै इस्युफोरखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोजाङैनो मिथिगौ। नाथाय अब्लाबो गावनि माखासे पलिटिकेलि क्रेडिटखौ लानो थाखाय, गावनि माखासे पार्सनेल क्रेडिटखौ लानो थाखाय बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि बै समनि अशान्ति परिबेशखौ रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। दा दिनै बै 50 बोसोराव जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय मानगोनां एनडिबि ब्रादार्स मोनाबो आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय हाग्रायाव थानानै दावहा नांहैबाय। मानगोनां बिएलटि ब्रादार्स मोनाबो आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय हाग्रायाव थानानै दिनै दावहा नांहैबाय। आरो बेराफारसेथिं बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव दैदेननाय गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोनो हमबाय। आरो बै 50 बोसोरनि समनि जा थासारिनि बाथ्राखौ आं दिनै बुंनो थांगासिनो दङ जे जाय समाव एनडिएफबि, बिएलटि आरो एबसुनि लिडिंआव बर' हारिनि जा मोनसे गोख्रों स्ट्रं सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि आन्दलन खालामनायमोन, बै सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि आन्दलनखौ नुनानै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा गोसोआव गोजोननाय मोनाखैमोन। बै गुबुन हारिनि सुबुंफोरनि बिखायाव खामदोंमोन। थारैनो बर' हारिया बे आसामखौ डिभाइड 50-50 खालामनानै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिमारगोन नामा? बेनि थाखायनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे लिडार्सफ्रा जों बर' हारिनि गोरलै गोसोनि लुबैसुला आखुनि माखासे लिडार्सफोरखौ फल' खालामबोखाबाय थादोंमोन। आरो स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि एनडिएफबिखौ डिस्ट्रय खालामनो थांखि लानाय, बिएलटिखौ डिस्ट्रय खालामनो थांखि लानाय आरो मेजरलि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सिनस्रिखौ डिस्ट्रय खालामनो नाजानाय। दिनैयो बै समाव गुबुन हारियासो मोनसे अशान्ति परिबेशआव दंमोन। आरो बै समाव जों बर' हारिनि जाखिनि मोनसे थासारिमोन, जाखिनि मोनसे जों गाज्रि हालोदाव दंमोन, बे गाज्रि हालोदखौ जों बिखायाव बोजबनानैनो जोंनि थाखायसो जोङो दावहा नांबाय थादोंमोन। आरो जोंनि उदांस्रिनि थाखाय जों जाय गाज्रि हालोदाव दंमोन, बे हालोदखौ जों गाज्रि होनानै मालाबाबो दिनैसिमबो दुखु फोरमायनो साना आरो जों दुखु मोनाखै। खारन जोंनि बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय बे बर' माहारिखौ बे बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै दानानै गालांनायनि थाखायसो जों दिनै सोमावसारदोंमोन। आरो दिनै हाजार हाजार बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा बे सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय। आरो बैसोरनि मुंख्लं जालांनायनि उनावहाय 1993आव जों बिएसि मोनबाय, 2003आव जोङो बिटिसि मोनबाय आरो फैयै फैयै 2020 मायथाइयाव बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै लाबोनो हाबाय। नाथाय जारिमिनाव गैयै मोनसे एकर्ड एग्रिमेन्टआ जादों होननानै बुङोब्ला 2027 जानुवारि जा बिटिआर एग्रिमेन्ट। दिनै जाय हानजाखौ लानानै, जाय हानजानि ए टु जेड प्रब्लेम इस्युखौ सुस्रांना होनायनि थांखियै बै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोन। नाथाय मा खालामनो, जों बर' हारिनिनो दालालि सुनि गावनिखौ माने मोनबानो गोजोनग्रा आरो गावसोरनि थाखाय माने नाजाथाबग्रा आरो गावसोरनि थाखाय रायजो राजानि सिगाङाव गाबै गाबै बाथ्रा बुंफ्लाग्रा, गोदै गोदै बाथ्रा बुंफ्लाग्रा बैफोर लिडारफ्रा गुनजेट बायदि बै बिटिआर एग्रिमेन्टनि आन्दोआव थारमाने अरथाब खानानै दंमोन। जायनि थाखाय मानाव गेदेर एनडिएफबि ब्रादार्समोननि नांनानै थानाय केसफ्राबो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उइथड्रल जाबोदिया आरो एनडिएफबिनि फाउन्डार मानाव गेदेर रन्जन दैमारि साराबो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अखरङाव फैनो हादिया। दा बैफोर गासैबोनि दायनिगिरिया सोर?
जोङो दिनै नङा सानसे जोङो फोरमान मोनगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन समखौल' नेनानै थादो। बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोख्रों सिस्टेमफोरखौ एसेब्लाबो डिस्ट्रय खालामनो हादों होननानै आं दिनै बुंगोन। मानगोनां प्रमद बर' नोंथां, जों बर' माहारिया दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोनदों नामा? जुदि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोनाखैब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइनाव माखौ लानानै दिनैयो कम्प्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सल्युसन लिरना लाना फैनाय जाखो? बबे मोनसे इस्युखौ लानानै? जोबोद कनफिउस बे बाथ्राखौ लानानै। दिनैयो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव सिट पावारखौ मोननो थाखायनो गावबा गावनि क्रेडिटखौ मोननो थाखायनो साफा पलिटिकेल लिडार जानो थाखायनो बेफोरबायदि माखासे जाथावथारै बाथ्राखौ लिरनानै लाना फैनाय जादोंमोन नामा? आरो दिनैयो गावबा गावनि माखासे मोन्थायखौ मोननायनि थाखायनो बेनि माने गुबै एन्सारा जाहैबाय मा? कम्प्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सल्युसन नामा? दा दिनैयो दिलीप शइकिया बिथांनि बुंनाय बाथ्रानि सायाव बिटिसिनि दानि CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा बुंदों जे दिलीप शइकिया बिथांनि बुंनाय बाथ्रानि सायाव बुंनांगौ बाथ्रा गैया बायदिखौनो माने बुंनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। जेरैबायदि दिलीप शइकिया बिथाङा पलिटिकेलि जोंनि बे 6 शिड्युल आरो बेल एन्ड ब्लकनि इस्युखौ लानानै गाज्रि मोनसे मेसेज होदों, थिग बेफोरबायदिनो बिटिसिनि दानि CEM मानगोनां प्रमद बर' नोंथाङाबो सेम टु सेम इनकाउन्टार होनो हानांगौमोन। नाथाय दिनैयो बबा जानानै थाबाय। मानि थाखाय? जेबो नङा, पलिटिकेलि मोनसे इस्यु दङ। दा फैबाय थानाय समाव जों ट्राइबेल हारिनि बा जों बर' हारिनि जेसेबांखिनि माहारियारि आफादफोरनि लिडारफोर दङ, बै लिडारफोरा दिलीप शइकिया बिथांनि एगेन्स्टआव माब्ला बाथ्रा बुंगोन बे समखौल' जोङो नेनानै थादो। बे पलिटिक्सआ जोंनि माहारिनि बेसेनिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया दै। आरो माहारिखौ लानानै दुखु होनाय मोनसे मेसेजनि सायाव साफ्रोमबो माहारिनि सुबुंफोरा जानजि खाफ्रानानै बाथ्रा बुंनो हानांगोन, मिथिबाय? आरो माहारिनि गोथारथिखौ सोरबा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि बा गुबुन हारिनि सुबुंफोरा मानहानि खालामनो नाजानाय बाथ्रानि सायावबो माहारिनि साफ्रोमबो फिसाफोरा जानजि खाफ्रानानै बाथ्रा बुंनो हानांगोन। नाथाय मा खालामनो, बे 5 बोसोराव जों बर' हारिनि बिखायाव जाथावथारै माखासे गोबां जाथायफोरा जालांबाय। बेनि सायाव स्पेसियेलि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोंलि एक्सन लानानै बाथ्रा बुंनांगौमोन। जाय समाव जेरैबायदि बाथ्रा बुंनांगौ बे समाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोननाय जायाखै। जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननिसिम दा समाव जोंनि बर' हारिनि 3 4 ओरैबायदि पलिटिकेल लिडारफोर दङ, जायफोर पलिटिकेल लिडारफोरा माखासे सैथो बाथ्रा लानानै ससियेल मिडियायाव ओंखारग्रा बर' फिसाफोरनि सायाव इलिगेलि जाथावथारै माने बाथ्रा बुंहरबाय थानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। आरो सैथो बाथ्रा बुंग्रा बर' फिसाफोरखौ सोरबाफोर जुदि सुबुंफ्रा जुदि इलिगेलि पइन्टलेस जुदि मानहानि खालामनाय बा हेरेसमेन्ट होनाय नुथायखौ नुयोब्ला साफ्रोमबो खिन्थु गसंथानांगोन आरो सैथोआव जों जेब्लायबो हेफाजाब लानांगोन। बे बाथ्राखौ खिन्थु साफ्रोमबो मानगोनां रायजो राजाफ्रा इयुन फिउचार खिन्थु गोसोआव लानानै जेब्लाबो गसंथानो थाखाय रेडि जानानै थानांगोन। बेखायनो बेखिनि बाथ्राखौ आं खावलायनानै दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।